सान्दुङा जिखावबायहाय, थैखागोनहाय। हाय लोगोफोर, जोंहा दिनै बिश्वकर्मानि फुजा होनो नागिरदों। ओमफ्राय नै प्रसाद आरि गासिबो रेडि जाखाजोब्बाय गासिबो। ओमफ्राय बाथौ साथौ लिरखांजोब्बाय आरोना आं ओरैजाय गासिबो। ओमफ्राय नै गारिफोरखौ रेडि खालामना दोनखाजोब्बाय सुनानै। ओमफ्राय दा दौरिल' फैनांसिगौ आरोना। गासिबो खामानिखौ गासिबो कमप्लिट मावना दोनखाजोब्बाय आरोना। ओमफ्राय दौरियाबो मोनथाम मोनब्रै जेरावबो होदों नालाय, ओमफ्राय बेखायनो सोलाबाखै। ओमफ्राय जोंनाव एसे उनावसो फैसिगोन आरोना। ओमफ्राय जों बेखौ नेगासिनो। दा नै रेडि जाजोब्बाय गासिबो। जा सान्दुङाबो गोसाखा, खामब्र'लांजोबखासिगोन दा। ओमफ्राय आङो बिबार खानोसै आरोना, बिबार खानोसै फुजा होनो थाखाय। नैयाव फुल दावदै दं, आं बेखौ खानोसै। फुल दावदै थखासे खानोसै। रेडि जाजोब्बाय नै। उथिया आफाया जिरायथां। जिराय। दौरिया दासो फैबाय आरोना नै। ओमफ्राय गुबुन न'खराव मावनानै फैखांबाय, आरो गुबुनाव थांबावनांगौनो, जिखौनो हाखु दाखु जाबाय। ओमफ्राय नै दा फुजाखौ जागायहांबाय आरोना। ओमफ्राय नोरैहाय गारिखौ सुनानै दोनफैबाय। ओमफ्राय गारिखौ सुनानै नै दा बिबार माला गानहोनो नागिरदों। ओमफ्राय दिनै बिसोरनिनो फुजा नालाय, गारि मथर बायदिसिना सिखा रुवानि। ओमफ्राय बेखायनो गारिखौ सुनानै एसे साजायनोसै आरोना, बिबार माला सोनानै बिबार गानहोबाय आरो। सान्दुङा जिखावबायहाय, थैखागोनहाय, गब्लंखासिगोन। नै दायो फुजाया जोब्बाय आरोना। सान्दुंबो गोसा, बांद्राय गोबाव होनो हायाखिसै। ओमफ्राय बेखायनो थाबथां थुबथां हाखु दाखु होनाय जाबाय आरोना फुजाखौ। ओमफ्राय जोब्बाय आरोना फुजाया दा। थांबाय नै फुजारिफ्रा। ओमफ्राय हाखु दाखु जालांबाय आरो, गुबुन मोनसेयाव हैबावसिगोन। ओमफ्राय जोब्बाय। जा सान्दुंखामोन, अबस्था गैखाला सान्दुंआनो। लायथां आं लबाराव थांखो, लबारा बेबायदि ओरैबायदि सान्दुंमोन ना, आयौ थैनो बायदि सान्दुङावनो थानानै फुजा होनांबाय आरोना। सानजौबायबो नालाय एकदम सान्दुं जाबाय। ओमफ्राय आङो लबार नागिरबा मोनासैहाय, खानाय खानो अबाव थांखो माबाया खानाय खाग्रा खांख्राइखौ अबाव दोनसनफ्रांखो आङो। ए नै दायो गांसे गांसे लादो। मोनथामल'खा। नै प्रसाद जाग्राफोर फैदों जोंनाव, प्रसाद नै। नै एसे एसे नांबावगौबा जाग्रायाबा गैखाया। फुजा होखांनानै संनाय खावनायनि लाहार फाहार। ओमफ्राय आलु एवहरग्रोबाय आं बेयाव, आलु एवहरबाय। ओमफ्राय नै सयाबिन एवनानै लाखाबाय आं, नै बेयावबो सयाबिन। ओमफ्राय नै आलुजों सयाबिन जानोसै आरोना। दिनै फुजा होदों नालाय निरामिस। आलुजों सयाबिन संनाय जादों। ओमफ्राय ओरैहाय ओंखाम जानहरबाय बिथिंजाय। लोगोफोर, दिनै बिश्वकर्मानि दिनावनो आङो मनिटाइस खालामबाय। लोगोफोर, दिनै मनिटाइसखौ आं कमप्लिट खालामनो हाबाय आरोना। जोबोद खस्थ' नारा नाथानि गेजेरजों आं खालामनो हाबाय आरो दिनै। ओमफ्राय नायलांसै उनफोराव माबायदि जालांबाय थायो। बहुद खामानि दंबावो मनिटाइस खालामखांनायनि उनाव। ओमफ्राय बेखिनिखौ आङो कमप्लिट खालामनो हाथ'बाय आरोना। आं जोबोद गोजोननाय मोनबाय, नोंथांमोननि सापर्टआवनो खालामनो हाबाय आरोना। बेखिनियानोसै आरोना दिनैनि भिडिअआ। आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना।